Hello everyone, welcome back to my YouTube channel PBS Vlog. नोंथांमोनखौ बरायबाय लोगोसे जायफोर आंखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। नायदो नोंथांमोना गेटखौ बिराद बरिया साजायदों बिथांमोना। नै ओमफ्राय मानसिफ्रा ओरैबायदि भिर माने बुंनो नांला आरोना ओरैबायदि मानसि जादों। थ' दिनैनि दिनाव अखाबो हायाखैना ओंखायनो बिराद मानसि जादों। थ' गाइस मानसिफोरा माबा मोनसे सेन्स बुंदों ना माबा मोनसे हगारदोंसो मिथिला बिराद खर' सिनदों मोनबाय आं। Oh my god! A few moments later. नायदो मानसिफ्रा नायदो माबायदि भिर बाव। ओमफ्राय आंनि उनाव नायदो बांगाल सिख्लाया माबायदि गसंना दं ओमफ्राय सासेया खिरिरि नायदालायबावोब्रा केमेरायाव नायलाय। गेसाथ' गेस एसेनि गेस मानि गेस बा थ' नायलांबाय थादो आंजों भिडिअ'आव जोबजासिम नायदोब्रा मालाय सिख्लाफ्रासो गाखोबावो आं बिदियाव गाखोनो हाया खर' गिदिङो आंना खर'आनो जाया ओरैबायदि सोर गिदिङो बेयाव गाखोयोलै सोरबा आं गाखोआलै बिदियाव थ' नै दा आङो दंफैयो गोजौआव बाइक सालायनाय आरो मारुति कार सालायनो नायनो आङो गोजौआव गाखोबाय नायदो मानसिफ्रा सख्रि बायदियाव माबायदि मानसि गाखोदों। ओ भाई जल्दी चलाओ हम लोग देखने वाले हैं अभी तुम लोग का ये बाइक कैसे चलाते हैं तुम लोग। सालायमारसिगोन खोमा नै सालायमारसिगोन र' रें साफोरथारदों माथो आसोलफ्रा। थ' नायलांबाय थादो दसे उनाव नुनो मोनमारसिगोन जोङो बाइक सालायनायखौ माबायदि सालायो जुलि बायदियाव। वाव लगाओ कुसुम काना बाटा काना हापा गाँव बेरगाव नुनो मोनमारसिगोनलै। ओ भाई जल्दी चालू करो ना हम लोग देखने वाला है अभी तुम लोग कैसे बाइक चलाता है। चलो जल्दी चालू करो कितना आदमी खड़ा हुआ है यहाँ पे। तो देखो स्टार्ट कर दिया वो लोग चलाने वाला है अभी। नोंथांमोना नायदो सालायमारो बिथांमोना बें होलायनाय बे गोजा गाननाया नोगोद सालायनो हायो मानसिया रानथोंमोन लानो बेग्राफ्रानो सालाया। वाव पाक गिदिंगासिनो जोंथ' बिदि हानाय नङा बिदि सालायनो जोंथ' हाया आरो हाखानायबो नङा ओरैबायदि खर' गिदिंगोन जोंना बिसोरनाव मोनसे आदर जाबाय आदर मानसिफ्रा होनोना आदत से मजबूत। थ' फाइनेलि गाइस दसे नायदो आंजों बाइक सालायनायखौ दसे नायफादो। नायदो मानसिफ्रा ओरैबायदि भिर ओरैबायदि नायदों गोजौआव गाखोनानै आदमी लोग देखो कैसे ऊपर में उठती है वो लोग को देख रहे हैं। आरो नै गोजौनिफ्राय नायदो ओरैबायदि मानसि जादों बेसेबा गुवार राउन्ड दं बेयाव बल फैसो आरोना गाइस जोबोद मानसि जादों समायना रमायना नायदो सोरखिया माबायदि गिदिंदों। वाव खायलें खुइथें जालायथारो माथोब्रा नोंथांमोननोथ' आङो दहाय सुंद'यैसो खोन्थानाय जादों जायगाया अबाव जायगाया पाबुल पासालि बिश्वनाथ खाथियाव बिश्वनाथ सारियालि टाउन खाथियाव आरोना गाइस बिश्वनाथ सारियालि टाउननिफ्राय साहा 20 किल'मिटारसो हाबबोनांगौ ओरै साहा ओनसोलाव धुलि होनो आरोना गाइस धुलि। नायदो दानाबा आं दहाय गाखोनायखौ बेसेबा गोजौ गाखोना दंमोन आङो नोंथांमोननो देखायनाया। हाँ बंटी सेल्फी लो से भाला से उठिबो माथा नुगुरे नेকি
सेल्फी लो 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 बाइचान्स परिब दे हिसाबै तो गाइस ओरै सिदा सिदा नुहुरनाय बै चित्रहार हल चित्रहारखौथ' मा नायनो नायनो बाहायला चित्रहारखौ मा मुरि उखुबनो थां माथां बुट गोरान उखुबनो थां माथां माबा रायलायलाबायग्रा खुथ्रुम खाथ्राम होनलायनाय बुजिलायलाङा को जाने लगे कलाकार करने पहला खेल शुरू होने लगा आरंभ करने लगा पहला खेल स्टार्ट होने लगा पहला खेल टिकट वाले पहुंच जाओ तो नायदो मानसिफोरनि भिरजों आरो लाइट रिथा नायनो समायना नुहुरथारो गोजौनिफ्राय बे गोजौआवनो गाखोना थाबाय थानो मोननायबाथ' मोजाङानो जागौमोनथ' तो আমার বড় ভাষাত কৈ থাকিলেওতো নহ'ব আমার আসামিজ বন্ধু বান্ধৱী সকল আছে নহয় মই আমাৰ বিশ্বনাথ জিলাৰ অন্তৰ্গত মানে পাবৈৰ পৰা কৈছোঁ এই লোকেশ্যনটো পাবৈ পাঁচালি ধুলিৰ नै गाइस सोरबा हगारबाय नै गिनायजों सोरखिनि सोर सोर गिदिंनायजों ओ भाई कोई छोड़ दिया क्या पानी One hour later. नै नायदो गथ'फोरनि गेलेग्राफोरा बा मोजां मोजां दंथारो हनै बा ओ भाई ভাল আছে नायदो गासिखौबो मोनजोबो गावग्रा गेरग्रा दुम मोनग्रा आगै फिसा आरो नै नायबावदो गोजा गोथां समायना रमायना बिबारा जि मोजां मोजां दंलै आयौ जि मोजां मोजां दंबा मानसिफोरखौ नायदो आदै मादै मोना लानो नागिरदों खोमा पुरा भिरथार गोजा गोथां गोमो तो नायदो गाइस मानसिफ्रा गावबा गाव मुखुब बिबार बायनाय मा बायनाय आसान खेरामाला बायनाय समायना रमायना आरो ससमा बायनाय गग्लस बिबार सना आसान खेरा तो गाइस हास्लाबलायाखै आरोना बिबार फानग्राया हरनो तो गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक्स फर वाचिं